होदो जोनोम आं मिउजिक सायाव नोंनि जिउ दाउ जानो हानाय नंलिया बेनो जों सानैनि जोबथा नुलायनाय जादोंसो फनावबो आंखौ नों कन्टेक्ट दा खालामबावसै जोनोम नों आंखौ बावगारलांदो साननानै ला नों बिलिफां अख्रांनि खावसेयाव बुंबाय आरो आं बे नेहात बुहुम बिखानि नेहात मासे सांग्रिमा जाया बे खोमसि बुहुमाव फिसा जोंथिखौ सुइसिं गावनि गोमानाय अनजालिखौ नागिरबाय नाथाय बे नेहात सांग्रिमानि अनजालुआदि गोजान अख्राङावसो थायो अब्ला आं बोरै लोगो मोनलायखो बिदाय जोनोम आं फैबाय